बेयावनो आङो बड'लेण्ड रादाब नखरसिमनि गासैनो सोद्रोमाफोरनो आंनि मोजां हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बेयाव जोङो दा सानब्रैनि हाबाफारि लानानै सानजा बाक्सा जिल्ला आरो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइखौ जयै खुंनो लादों। बे हाबाफारिया 30 जानुवारिनिफ्राय 3 फेब्रुवारिसिम सोलिगोन आरो सानसे हाबाफारिया थांखांबाय। दिनै नैथि साननि मोननै हाबाफारिया जानानै थांबाय। गिबियाव फुंनि आर'जआ जाबाय, नैथियाव फिरफिला बिरनायनि हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। लोगोसेनो दा दिनै जोङो गरेस्वर बियाबनि जा गेवलां मेल बियो जागोन। बेनिफ्राय बेलासे बा मोनाबिलि समनिफ्राय सानजा बाक्सा जिल्लानि एगजिकिउटिभ जा बुदि बे बुदि जनायनि उनाव डेलिगेट सेसना जागोन। थिग बेबायदिनो गाबोनबो फुङाव डेलिगेट सेसन जानायनि उनाव सानजौफुङाव माइनाव आरो लाइमोन आफादनि अपेन सेसना जागोन आरो जोबथि सानाव थिग बेबायदिनो गासै नैबे रुपाथि मायथाइखौ थांखिनानै खुंनाय बे गेवलां मेला जागोन आरो बे गेवलां मेलावनो धोरोमनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेयाव आलासि महरै नुजाथिफैगोन आरो बे जोबथा सानाव जों खमैब्लाबो जोङो 20निफ्राय 25 रोजा मानसि बा रायजो जानायखौ जोङो आसा लादों आरो जानाया बियो थार। मानो होनोब्ला दाबावै जिहेतु जा बाथौ धोरोमनि सांग्रांथि बे सांग्रांथिया गामिनि गेजेराव हाबहैदों आरो रायजो राजाफ्रा बेखौ बरायदों। बरायनाय लेखायै गासैबो गोसो गुदुं लानानै बे हाबाफारियाव फैनो ओंखारनायखौ जों नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो जोङो नैखो जा एरेन्जमेन्ट खालामनाय बे एरेन्जमेन्ट खालामनायाव गामिनि माखासे मददखौ जों मोननो हादों आरो बे मदद बायदिनो जोंनि नैबे हाबाफारिया दिनै आगान होनाय। नाथाय मोनसे गोनां मोनसेल' खोथा जादोंमोन जोंहा मा बे खामानि मावदेरनाय समाव एरेन्जमेन्टनि समाव जोङो माखासे खस्थ' खालामनो गोनां जादोंमोन। मानो होनोब्ला सानजा बाक्सा जिल्लानि नैबे जा गरेस्वर बे गरेस्वरा मोनसे बिखा बिखो जायगा। गरेस्वरा मोनसे बिखा बिखो जाग्ला हिसाबै बेनि माखासे मावथिनि सायाव सानजा बाक्सा जिल्लानि गौथुमनि जा दैदेनगिरिया गोबां आसा लादोंमोन। नाथाय आसा लासेयावबो माखासे सुबुंफोरा खामानि मावनायनि गोजान जाना थानायाव जोंनि बान्दै आफादनि सानैसो सोद्रोमाफोरा माखासे खस्थ' खालामनो गोनां जादोंमोन। जोङो खस्थ' खालामनानैब्लाबो खाफाल गोनां बायदि सानैसो सुबुं मोननायनि उनाव सानैसो सुबुंखौ लानानै आंनि खामानिखौ आवगायलांनो मदद मोनदोंमोन। बिथांमोना गावनि हाजासे खामानि बेसेन गोनां समखौ होनानै गावनि खामानिखौ गारनानै आंखौ मदद होदोंमन। बे मदद मोननाय लेखायैनो जोङो नैबे अबस्थायाव सफैनो हादों। नाथाय माखासे गोनां बाथ्रा सोरबा जानो हानाय राजखान्थिनि माबा मोनसे सार्थ लानानै जानो हानाय सानैसो सुबुङा जोंनि नैबे फालिथाय आफादनो खुंनायनिफ्राय एसे जानगारनानै थादों। जानगारना थानायजों लोगोसे नैबे फालिथायखौ जाफुंसारनायखौ लुगैयाखै नामा आं हमनो हायासै। जायखिजाया आं बुंखादों मा खाफाल गोनां बायदि आङो 12-12 जन सुबुंखौ आं मोननो हादोंमोन। जाय सुबुंफोरा आंखौ मास मोननै लानानै आंखौ मदद होदों। बिथांमोननि मददावनो दिनै नैबे अबस्थायाव सफैदों आरो दिनै बाजेटनि जोङो 12-12 लाखनि जोङो सर्टेजाव खारगासिनो दोङो। थेवबो फोथायनाय लाखिदों जिहेतु धोरोमारि गौथुम बेखौ जोङो मुजों माबानानै खनथुमनानैब्लाबो बेखौ जोङो सुंथा हरनो हागोन बा मोनास'नो हागोन होननानै आं आसा लादों। जायखिजाया बे जोंनि सिंनि खोथा। गासै धोरोमारिफोरा जिहेतु जोंनिया धोरोम बिथिङाव जोंनिया सांग्रां जानानै दोङो। बेखायनो बेयाव जोंनि खुंफुंथाया बे रुपाथि मायथाइया जाफुंसारनायखौ आं नुदों आरो जाफुंसारगोन आरो गरेस्वरनि गासै हारिनि आरो धोरोमारि सुबुंफोरखौ नैबे जा रुपाथि मायथाइ बेयाव लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ आङो आसा लादों आरो आङो हांख्राय हरदों। आरो थिग बेबायदिनो जोंनि नाजानाय आरो बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि नाजानायावनो नैबे रुपाथि मायथाइया जाफुंसारनायखौ नुदों आरो बे जोंनि धोरोमारि गौथुमानो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनायनि लोगोसे गासै सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाय लाबोगोन होननानै आसा लादों आरो बेखौ नुदों आरो बेखौ मावनानै जोंनिया दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबोबाय हादों। बिथांमोनखौ साबायखर होनांगोन
आरो बिथांमोनखौ साबायखर होनानैनो दिनै नैबे रुपाथि मायथाइयाव जोङो बानजाय आफादनि जानानै जोंनि गोसो मोदोम जोङो बासुमनानै बिथांमोननि मावनायखौ जोङो सन्मान होनो थाखाय नैबे रुपाथि मायथाइखौ जों जाफुंसार होनो लामायाव